आं थाइजौक मोखैबाय सवाबिन न मजदेंखाय चाइनाय मानि एमनखाय खैयो थाइजौबो गोखैमान जाखा ओमफ्राय सवाबिन रिखा ओमफ्राय आबा जे थाइजौ गोखैमान जाखा खै मानि खुबखाय आराम नांलिया माने मुसखाय खैयो हिनाबा मते सानो मतन या हायफोन मुगुमस्राब मा जाखा थाइजौ बाय सवाबिन मजदें चाइना दिन रक बवाय हासे मसो गथै देंगे रसुन दिवै रसुन पियाज हासिं ताई मसो किसा कलम खै वै देंगे चाइना दि सवाबिन दिवै थाइजौ रिवै खूब गाराम नांगौ माने सारि पांनि नंजांखाय फुङाव गाय सरायसे माथा नायब हाबसखाय खैयो थाइजौ गोखै गाय मजदें एमनखाय आराम नांखा आं खसला बसलाखाय चाहि मा दंखा खूब गाराम नांखा चाइना दिन नरक बादि खायो सलामबै मनक माबो खूब आराम नरक गाबो सारि पांनि सारिया गाय फुङा गाय चाइना दि मुस मा सारि नायब आ जागा नरक रसुन किसा रेदि हासिं किसा रेदि मसला रेदि सम रेदि अजन खे रेदि जानाय नायदि।